Bela-belain hambai sih. Ini tam komti sondan ini. Bela-belain hambai joto press media or fai masak fai neruno. Tini 16 tarik Agust. Tini YTF Mandai Block Committee. Tini jeng Mandai Block Committee na khana bagai kaisa ro panda songsaka. Tini YTF siklarone যে নাহারমুং বুবাগারানি যে নাহারমুং আবজতন সাইবানো থাংনায় দীর্ঘ 3-4 বছর বুবাগ্রা जोंना दै दुलै हामजा खालायना बागै जे जबा खालायदोंमानि সেই जबानि जे आइडियोलॉजी जे चिनि नाहारमुं ओ नाहारमुंतै जों प्रत्येकटा चिनि कन्स्टिट्युएन्सि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि वाइज जों कायसे ब्लक कमिटि खायदों माइकेनो तिनि माननायनि बहायनो जों एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि वाइज कायसे ब्लक कमिटि खाना थांदोंगो अ जागा प्रत्येकटा पञ्चायत विलेज कमिटी नि जों प्रपोजल दुई फायो बरंनि ग्रासरूट लेवल होते जे प्रपोजल दुई फायमानि जे आरो फाइ बुमुं रोजानाय बरंनि बुमुंनो जों पहिला जों सिलेक्ट खायमानि बिसिंति जों ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी माइके जों चंलायो इनके ताबु चिनरो जे मानदाय ब्लक कमिटी खाना थांतिने मानदाय एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि जे विलेज कमिटी दंमानि जे विलेज कमिटी प्रत्येकटा जों जदि खरसाखे ना हागाके प्राय चिनरो 35टा बडिनि 35 जनानि कासे बडि ब्लक कमिटि गो माइकेनो जों वानसुक दङ जेहेतु चिनि नाहारमुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड सारा त्रिपुरानो साइमान ग्रेटर त्रिपुरालेण्ड नाहारमुंआव चिनि बिसकै त्रिपुरामथा बोरै मथा फानुथुं त्रिपुरामथानि बोरै बदल फानुथुं सिक्ला बदल फानुथुं जेखुनु जे बदल दंनाय दं दल किसा बर गोबां फैयो माने ग्रेटर जेहेतु शब्द चिनि दङ बा चिनि दलनि जे संगठननि बर बाहायनो चिनि आरो किसा गोबां दङ चिनि अबस्थ' 35 जनाय नाखागे जों आमनाथाय सागाव ख्लांथोंमोन 50 एबा फानोमोन 100 नि एबा फानोमोन पखे चिनि जे आइडियोलॉजी चिनि जे सामु दाना नांमानि आ सामुनो जों जेसे खाबनो आगामी दिनाव बोसकानि सायाव जों सक्सेस खालामनो हायो कयजन आखा खायका कमिटि कयजन सेक्रेटारि प्रेसिडेंट जों चिनि त्रिपुरामथानि जे सिस्टेम जे चिनि गाइडलाइन प्रेसिडेंट खरकसा वर्किंग प्रेसिडेंट जों ब्लक लेवलाव खरकसा चंगिमानो अथवा खरंनि लेमानो जदि बुनि जुरिसडिक्शन एलाका जदि बेलायनो कटर आ जागा खरकसा बाय जुगिया जों खरंनि नांगौके खरंनि माचंलाय खरकामाके खरकटाम जों माचंलाय प्रेसिडेंट तै वर्किंग प्रेसिडेंट तै खरकटाम प्रेसिडेंट आउन यागलो जों वाइस प्रेसिडेंट चंगो वाइस प्रेसिडेंट 4 जना खरगुरि चंगो तै वाइस प्रेसिडेंट यागलो जों सेक्रेटारि चंगो सेक्रेटारि 6 जना ओमाके जों चंगो हायबानो तिनि चिनारो जे लिस्ट फाइमानि मते के चिनारो बरक बेलायनो गोबां यूथ रक बेलायनो बुबागरानो फलो खाय चंगो थानसानि आइडियोलॉजी बुबागरानो जे नाहारमुं चिनि जे तिप्रासानि जे जत लुकुनि हामग्रेनि जे नाहारमुं नतै जे याप्रि सेतानि चिनि सिकलारो जतनो आबो दङ हाइन बागै आसा खायो जे वाइस प्रेसिडेंट पोस्ट रक जों तिनि तै कायसे कायनि बारे फानमानो तै जे सेक्रेटारि पोस्ट दङ हाइन जों तै कायसे कायनि बारे फानमानो